बिटिआर हालामाव गोबां सुबुंफोरखौनो गावनो गाव फालांगि खालामनानै आथिखालाव जौगाबोबाय थानायखौ थारैनो नुनो मोनगासिनो। बेबायदिनो दिनै बाक्सानि खलबारि आस्राबारि गामिनि रुपन बसुमतारीनि बाख्नायजाथाव आरो थुलुंगाखांथाव अमा फिसिना गावखौ फसंना लाखिनाया जोंनि खौराङाव नुजाथिदों। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय खलबारि आस्राबारि गामिनि रुपन बसुमतारीया अमा फार्म खुलिदों। अमा फार्मल' नङा, बिथाङा फार्मनि साखाथि फाखाथि लांदां जानानै थानाय जायगाफोराव थालिर बागानबो बानायदों, जाहाथे अमायाबो साया मोनो आरो बेराफारसे गावहाबो मुलाम्फा जायो। बिथांनि अमा फार्मा 2 बोसोर जाबाय। बिथाङा जागायनायाव जोलै हिसाबै माबाल' अमा बायजेनदोंमोन, बिनिनो मासे बुन्दा आरो माब्रैया बुन्दि। दायो बिथांनि फार्माव अमाया गोबां बारायबाय। बिथांनि फार्माव गुबै हेमसियार आरो देसि हेमसियारनि क्रस अमाबो दं। बिथाङा गावनि फार्मखौ आरोबाव फेदेरबावनो थांखि लाबावदों। बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आंनि अमा फार्मखौ खबर लाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथाङा ओरैनो खै बोसोर जागोन बे अमा फार्म खालामनाया? आङो 2 बोसोर जाबाय जानाया। फार्मखौ एसे गिदिर खालामाखै। ओमफ्राय लासैनोथ' खालामनांगोन। सेस्था खालामदो आरो लासैनो बारायलांनायनि। दा ओरैनो मा अमा दं बेयाव? इयाव आंनिया अरिजिनेल हेमसियार दं आरो क्रस बानायनाय दं लकेलजों हेमसियार। बबेनिफ्राय लाबोनाय जादों होनदों बेखौ? आंखौ बरपेटा दालिम बर' सारनिफ्रायनो लाबोदोंमोन। ओमफ्राय फिसाया मासे बिमाया आंना 12थाहालागै होयो। 10टा 12टा। बे बिनि फिसाखौ अबाव फाननाय जायो? फिसाखौ दा जोंनि लकेलावनो लांगासिनो दं। बाजार नङा, ओरैनो लकेल माबाफोरा गिरस्थ'फोरानो फिनो लाना थाङो। ओरैनो बेसे गरे फाननाय जायो फिसाखौ? दायो 6,000 खरि हरबाय दं आङो मासेयाव। आदारा आङो दा जुखाम आरो सापर, गुन्दै एसे आरो गद्रेज। जायगाया ओरैनो खालि थानायखाय थालिरखौ जागोन होननानै गायनाय नायदोंमोन। दा थालिराबो मोजाङैनो जादों। मेसेङावनो फार्मा आगोल स्टार्ट जादों दिसुन जानो, ओंखायनो गयबो गायना होबाय। बेनि माबा साया मोनथो होननानै माने थालिर गायनाय जादों आरो। थालिराथ' बोसोरानो जायाखै, 7-8 माससो जाबाय आरो। बिदां दांसेयाव 330-350 ओरै हरदो आरो। जों बेलेगाव थांनायाथ' गासैबो बेलेगाव थांनो हाया, बेनिखायनो बेफोरजोंबो सोलिनो हायो। अमा फार्मजों अनेक माबायाव सोलिनो हायो आरो। साख्रि बाख्रियाथ' ओरैनो बबावथो एसेबां मोनलाबायनो। आजिखालि गोरोंबाबो साख्रिनि माबायाव बहुद खम। बेफोरबायदि अमा फार्म खालामनानै लायोबा गावबा गावनो मोजां जायो आरो। आङो ओरैनो माबा लाबोदोंमोन फार्स्टआव, अवान मासे आरो बुन्दि माब्रैमोन। बेनि गेजेराव ट्रेनिंबो बारा गैयियाव माने अमाया नस्थ' जालांदो आरो। बेनिखायनो सोरबाफोर अमा फार्म खालामनो सानोबा ट्रेनिं लायाबा दाला सानो आरो आङो। ट्रेनिंखौ एसेबाबो लाग्रोनांगौ। सोलोंनानै लाग्रोबा मोजां जायो। आं मोनाखै, लायाखै, बेफोरबायदि गिदिङाखैबो सरकारनि माबायाव। लन मोनाखै, लायाखै। गिदिर बानायगोन, साननैसोआवनो बानायबावनो सानदों आङो। बारायनायनि सुबिदाखौ लादो। न'निफ्रायनो खावसे लाखिबावनोसै आरो बेलेगनिफ्राय आं दिउरक लाबोनो सानदों। दिउरकखौ खबर लाबाय दं, दा मोनथ'वाखै। ओरैनो बरपेटायाव दं होननाय खोनादों, नागिरबाय दं आरो। थायो ओरैनो आदारजोंनो मिक्स खालामनानै मिनारेक्स दं, ओरैनो बायदि बायदि थायो, मुलि माबा फिलौनि थायो। बिदिनो फिसाफोरखौबो आइरन होनांगौ जायो। गेदेरावबो लिभारनि फिलौनि होबाय थानांगौ जायो आरो। आङो 2 टाइमल' होयो, फुङाव खेबसे
आरो मोनाबिलियाव खेबसे माबायदि जोथोन लानांगौ बेफोरबायदि केपासिटि खालामथ'वाखै दैखौथ' हदाय दोननांगौ दोननाया दै होबाय थानांगौ आरो आदार होनायनि मोननै माबा दं मोनसेया ड्राइ होयो गोरानै आं दा गिसिनो होबाय दं आरो ड्राइ बिनोथ' आङो दा 1.5 केजियानो होजाबाय थायो अमा बिमाया गिदिर नालाय खनसे होगासेयाव 1.5 केजि बाखिया 1 केजि जानाय दं आरो 3 पवा जानाय दं 18,000सो मोनगोन आरो 18 मासेयाव 18 बेसेसो अजन जायो अजना बियो दायो गथायैनो सुबा 140 थांगोन आरो 140 केजि बेखौ दायो साप्लाइआवनो हरबाय थायो साप्लाइआव लाङो साप्लाइखौ बेफारिफ्रा सोरबा बेलेग जायगायाव लाङोथ' शिलंआवबो लाङो बबेबा लाङो गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256 मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन